Subscribe kalam ani YouTube channel ko. Please do subscribe my YouTube channel and press रंजादे आगैमोन सनाथि रुफाथि मोसादे आगैमोन मोनबारि बिबारि सेरजा सिफुंनि हे रैसुमै देंखोजों खाम जथा जाबख्रिंनि हे रैसुमै देंखोजों बायदेमलाय सिदेमलाय बागुरुम बागुरुम ओइ सनाथि रुफाथि ओइ मोनबारि बिबारिमोन सनाथि रुफाथि हे मोनबारि बिबारिमोन गारना रंजादो मोसादो दुखु दाहा मोनसा मोनसि ज्राब बावगारदो मावनाय दांनाय ज्राब गारना रंजादो मोसादो दुखु दाहा मोनसा मोनसि ज्राब बावगारदो रंजादो मोसादो बयबो गोसो होसारना बैसागु बोथोरनि बयबो गोसो होसारना रंजादो मोसादो बयबो गोसो होसारना बैसागु बोथोरनि बयबो गोसो होसारना खाम सिफुं सेरजा जथा स्रिं स्रिं जाबख्रिं समायफैदों सोमखोर जोंनि बर' गामिया खाम सिफुं सेरजा जथा स्रिं स्रिं जाबख्रिं समायफैदों सोमखोर जोंनि बर' गामिया रंजादो मोसादो बयबो गोसो होसारना बैसागु बोथोरनि बयबो गोसो होसारना रंजादो मोसादो बयबो गोसो होसारना बैसागु